Bodoland update बयखौबो बरायबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमोद खाख्लारि गिबि निउज आपडेट दङ कसुगाव बाना ओनसोलाव वाइल्डलाइफ सेंचुरी जासिगोन मैया बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया कसुगाव हालामाव नुजाथि हैनानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव कसुगाव बाना ओनसोलखौ थाबैनो वाइल्डलाइफ सेंचुरी खालामगोन होननानै बुङो आरो आसाम सरकारनि जोबथा गनायथि मोनोब्लानो वाइल्डलाइफ सेंचुरीया थाबैनो जानो थांगासिनो होननानै बुंथियो बेजों लोगोसे थांनाय 17 बोसोराव बिटिआर ओनसोलाव गोबां अन्थाइ बाला दंफां दानफायनानै आसाम फारसे लांनायखौ दुखु मोननाय फोरमायदों रनजित बसुमतारि बिथाङा नैथियाव दङ सरायघाट एक्सप्रेस रेलनि सिगाङाव बाज्रुमनानै गावखौनो फुथैना लायो सासे आफां आसाम फारसे फैनाय सरायघाट एक्सप्रेस रेलनि सिगाङाव बाज्रुमनानै गावखौनो फुथैना लायो सासे सुबुङा गोजाम बङाइगावनि जगिपारायाव जादों बे जाथाया रेलनि सिगाङाव बाज्रुमनानै जायगायावनो जिउ खोमायो 50 बोसोर बैसोनि उतुल चन्द्र बर्मन मुंनि सुबुङा उतुल चन्द्र बर्मनआ बङाइगावआव थानाय एलसन गेस एजेन्सिनि मावथिमोन होननानै मिथिनो मोननाय जादों बे जाथायनि उनाव रेलवे पुलिसआ गोथै सहखौ बोखांनानै पस्टमर्टमनि थाखाय दैथायहरो थामथियाव दङ डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो सर्बानन्द सनोवालआ दिल्ली फारसे रावना जादों आसामनि गिबि मन्थ्रिया सोर जागोन दासिमबो रोखा जाथ'वाखै सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला सर्बानन्द सनोवाल आरो डक्टर हिमन्त बिश्व शर्माया दिल्लीयाव मिरु बिजेपिनि जौसिन बिबाननि दैदेनगिरिफोरजों सावरायनो रावना जादों दिनै फुंनि 10 रिंगायाव सावराय जथुम जागोन होननानै खौरां मोननायजों लोगोसे सानैबो दैदेनगिरिया गंसे चार्टार फ्लाइटआवनो थांदों होननानैबो मिथिनो मोननाय जादों ब्रैथियाव दङ बिटिआरनि एम डक्टर नीलुत स्वर्गियारिया कर'ना भेक्सिन थुजादों कर'ना भाइरासखौ नोजोर बोनानै कर'ना भेक्सिननि हाबाफारिनि गेजेरजों 18 बोसोर बैसोनिफ्राय 44 बोसोर बैसोसिम भेक्सिन होनाय हाबाफारिखौ मिरु सरकारा जागायना होयो मैया बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारिया भेक्सिन थुजानायनि उनाव बिटिआरनि एम डक्टर नीलुत स्वर्गियारि बिथाङा कर'ना भेक्सिन थुजायो आरो लोगोसे उदालगुरि जिल्लानि दाब दाब सेन्टाराव थांनानै भेक्सिन होनाय आरो लानायफोरखौ खौरां लाहैयो बाथियाव दङ चिरां जिल्लानि बिशाल बसुमतारिया गोमानानै दं चिरां जिल्लानि सिङाव थानाय दादगिरि ओनसोलनि स्मालगुरि गामिनि मुस्रि मनजित बसुमतारिनि फिसाज्ला 25 बोसोर बैसोनि बिशाल बसुमतारिया गोबाव उत्तराखन्डआव खामानि मावनानै न' फारसे फैबायमोन बिनिफ्राय सप्तासेनि उनावनो बिशाल बसुमतारिया न'निफ्राय गोमानानै दं सोरबाफोर नुसनबायोब्ला 881102 9120 नङाव खौरां हरनो नखरनि सोद्रोमाया खावलायदों दथियाव दङ सोनाब बेंगलनि हिंसायारि जाथायनि बुलि जानाय सुबुंफोरखौ खौरां लाहैदों रनजित बसुमतारिया 2 मे खालि बिसायख'थिनि फिथाइ फोसावनायनि उनावनो सोनाब बेंगलाव गोबां हिंसायारि जाथाय जायो जेराव गोबां सुबुंफोरा जोखोम जायो बे हिंसायारि जाथायाव गाग्लोबजानानै गोबां बिजेपिनि मावथि सोद्रोमाफोरा आसाम बेंगल सिमनानि श्रीरामपुराव खारखोमाना थाफैयो मैया बिटिआरनि मावफुंगिरि सोद्रोमा रनजित बसुमतारिया सोनाब बेंगलनिफ्राय खारखोमाना थाफैनाय बे सुबुंफोरनि थासारिनि सुलाद लाहैयो गसाइगाव महकुमा प्रशासननि बानजायनायाव श्रीरामपुराव थानाय महात्मा गान्धी राष्ट्रीय भाषा एम.इ. स्कुलाव लुना होनाय केम्पआव गोबां सुबुंफोरा थाफैयो बे केम्पआव थानाय सुबुंफोरजों रनजित बसुमतारिया सावरायलायनानै बिथाङा सामलायगिरिफोरजोंबो सावरायो आरो थाबैनो जेंनाफोरखौ सुस्रांगोन होननानै खोथा होयो केम्पआव थानाय सुबुंफोरनि थाखाय माइरं दालि दैनि बथल बिस्कुट आरि होनानै मदद खालामनायजों लोगोसे इयुन समाव बिथांमोननि गोनांथि जानाय जायखिजाया मददनि थाखायबो खोथा होयो दिनैनि रादाबा एसेनोसै नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम गोजोन्थों।